Btr Info Vlogs YouTube channelनिसिम नायगिरि अनसायगिरि आरो रायजो राजा नोंथांमोननिसिम आं मोनसे भिडिअ लाना फैदों थुलुंगाथाव मोनसे भिडिअ नोंथांमोननि गेजेराव आं शेयार खालामनो होननानै फैबाय नोंथांमोना नुदों जे जोंनि बर' माहारिया दिनै मोनफ्रोमबो आयदायावहाय दिनै सानफा एफा बारायबोगासिनो दङ रोंगौथिया गेलेनायावनो होन बे फरायनायावनो होन बबेबा कम्पिटिटिभ एग्जामफ्रावनो होन बा इच एन्ड एभरि साइडआवनो दिनै जोंनि बर' जे फिसाफोरा लासै दावगाबोगासिनो दङ आरोना जों बेखौ थुलुंगा होनांगोन जों बयखौबो इनकारेज होलायनांगोन आरो जोंनि जेनेखि गोरों गोराफ्रा बेनि सायाव जोङो मा थुलुंगा होलायनांगोन आरो दा बेनि थाखायनो आं सासे जेनेखि बिनानावनिसिम आं साबायखर बावनो नागिरदों जाय बिनानावा जेनेखि जम्मु काश्मीराव दाखालि अक्ट'बर दाननिफ्राय सोलिबाय थानाय नै जेनेखि 2 अक्ट'बरावसो जोबदों सरि 2 नभेम्बरावसो बे खेलाया जोबदों जेनेखि उसु कम्पिटिसन बे जम्मु काश्मीराव जादोंमोन जम्मु काश्मीरनि श्रीनगराव जादोंमोन बे उसु कम्पिटिसनाव सासे बिनानावा जोंनि बर' आसामनिफ्राय माने बाहागो लानानै बिथाङा गल्ड मेडेलिस्ट देरहानो हादों बे बिनानावनि मुङा जाहैबाय मा आं बाव नुनो मोन्दों जेनेखि नबनिता बर' होननाय मिस नबनिता बर' खिन्थु आं बिनि फुल एड्रेसखौ मोनाखै बावहाय उसु एस'सिएशन अफ आसाम बियो पस्ट बेहाय पस्ट होदों बे फेसबुक पेजावहाय दा बिनानावनि जेनेखि देरहानायखौ नुनानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों मानोना बे हाबाफारिया श्रीनगरावहाय खुंजादोंमोन ओमफ्राय बियो मिथिनाय बायदिबा 28 अक्ट'बरनिफ्राय 28 अक्ट'बर टु नभेम्बर 2 नभेम्बरसिम बे हाबाफारिया जादों आरोना कम्पिटिसना दा बावहाय जोंनि बर'नि फिसा नायल' जाल' बिनानाव नबनिता बर'आ आसामनिफ्राय जानानै गेलेनायावहाय सनानि मेडेल देरहासार जानानै फैनो हाबाय आरोखि जोबोद गोग्गाथाव बाथाव बियो जोंनि बर' हारिनि थाखाय ओमफ्राय जोंनि बर' माहारिफ्रा आं दहायनो बुंखादों जे गुबुन गुबुन गेलेनाय आयदाफ्रावबो आरो फरायनायनि अनगायैबो माखासे मा होननानै बुङो गोबां आयदाफारियावनो दिनैसिम डेभेलप जानानै दङ आरो जौगागासिनो दङ इयुनावबो जौगालांबाय थाथों गुबुन जेरैबायदि जेनेखि गुबुन जौगाखां जेनेखि हारि माहारिफ्रा मोनफ्रोमबो आयदायाव जेरै जौगासार जानो हाबाय नङा होमबा थिग बेबायदिनो जोंनि बर' हारियाबो मोनफ्रोमबो आयदाफ्रावनो खारनाय बारनाय गेलेनाय भलिबल गेलेनाय जेभलिन डिस्कास बोरला गावनाय आरो टेनिस बेडमिन्टन क्रिकेट जेन' बेफोरावबो थांनो हायो आरो बेनि अनगायैबो गासैबो जेनेखि फुटबल गेलेनाय जेरावबो जेन' जोंनि बर' हारिफ्रा जौगासार जालांबाय थानो हाथों जेरै जों मिथिगौ दा बर'नि गेजेराव फुटबल होननानै बुङोबा हलिचरन नार्जारिखौ जों मिथिगौ बर'नि गेजेराव फेमास जानानै दं बिथाङा दिनैसिमबो गेलेगासिनो दङ दा थिग बेबायदिनो बे जेखि बिनानाव नबनिता बर' बियो मा डिस्ट्रिक्टनि आं बेखौ आङो बुंनो हानाय नङा मानोना आं बेखौ उसु एस'सिएशन अफ आसाम जेनेखि फेसबुक पेजाव आं मोन्दों बिथांनि जेनेखि पस्ट होनायाव मोन्दों आरो बे खौरांखौ मोननानै आं मैया भिडिअ बानायनो सानबाय थादोंमोन खिन्थु माखासे सम आरो सुबिदा जायैयाव आं बे भिडिअखौ बानायनो हानाय जायाखै आं मिजिंथिदों नोंथांमोननो आं बे दिनैनि फिसा इनफरमेसनखौनो होनाय जाबाय उननि समाव नोंथांमोननि अनसायनाय मोनलांबाय थागोन आं बेखिनिखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ आं एसे गेजेरावनो फोजोबनाय जाबाय थेंक इउ